सेकेन्ड बारलाय फैदों आंथ' बिदि लाइभ फैजायो ना मायो मोनथियामोन नालाय एकदम जाम्बाथारमोन गामि सिंनि मानसि अर सायदों बिराद गोजाङोना जोंनाव अर सायगासिनो दं नै बन नङा एकदम माबासो बायदिसिना पेकेटजोबसो नै बैबो गाइखेर पेकेटसो उफाय गैया बिदिजों सायनांगौ जायो ओइ मामा खुनेन बे दै गुदुंआ एसे फुदुंफिनबावदोलै सुबायसोदां जानोलै आंबो एसे लोङैलै दै गुदुंखौ हाल्ला नोगोर गुसु बोथोरानो नोगोर बार बारो एसे बालाफोर एसे बेंगलर बरफ गोग्लैबावोसो माथो सासेबो गैयाब्रा दाबो बै माबायावसो नायनांगौ हेलौ लोगोफोर बरायलायबाय नै मिस्टार जौ फाग्लाया लाइभ दिनै फैलायबाय मैया खनसे फैदोंमोन मोजाङै रायलायनाय जायाखै थारमाने खामानियानो एसे बिजि जायो नालाय अर सायनायावल' लोगो मोनबाय थायो मोनाबासो टाइम मोनो आरोखि सानाव आजां गाजां सानफाथोलो खामानि मावनानै मेंलायलायनाय मोनो दा नोंथांमोनहाबोथ' न'आव आजां गाजां माइ हानानै दा मेंनाय जोंहाबो माइ रोगानाय हानाय नोंस्राबो नै जोंहाबो ओरैहाय खिन्थु बिस्रा गुमाखौथ' फानना मोनजाबावोसो नोंस्रा गुमा गोथाव मोनबावोसो जोंहा जेबो मोना एन्जर खारलाबायो बाथासिरा होसोबा मोननो नागिरा बेखौ एरसोजोबो बस्था सिङाव जारलाथार गायसिनमोन एसे अनदो गलामथारलै एकदम गावखोलाबायना हर ओरै सेयार खालामलाबायना हर भिडिअ गोदान गोदान थांबानो नायलाबाय रावबो खिन्थानो रोङा माखौ दिनै इलेक्सनमोन ना इलेक्सना क'क्राझार ना थेरथाराव रिजाल्टलाय क'क्राझार दिनैसो रिजाल्टआ मा इलेक्सन इलेक्सना माबा होनो नामा बेखौ मा होनोमोनलाय बेखौ बे इलेक्सनखौ बोरैबा होनथारोलै बाइ इलेक्सन थारमाने एमएलएनिफ्राय एमपिआव दारायनाय दा एमएलए सिटआ खालि जाबाय नालाय दा बिसोरनि माबाखौ होफिननांगौ दाख्लै माबायाव मारै सासेबो गैयाब्रा दाबो 3 मिनिट जागुलायबाय नै दिनै रिजाल्टमोन आं दाख्लै थेरथारावसो खोनादोंमोन दाउदैसो मोनामबायलै माथो जोंनाव उनावना बिदिनोसैलै इलेक्सननि दावराव आरो फैसायालाय बैसागुआव जागोन बक्सआनो जोबला मानाय जोबला सानसेनो ओइ खनै दै गुदुं फुदुंदों एसे जालुफिनदोंलै मालाय जोसागौ बिदि 5Gआ बारा नांनो नागिरालै बै रुमाव हाबबाथाय बन्द जानो नागिरा आंना मा नाङो मबाइल लाफैनो बारा बैसो भिडिअफोर लाफैनाय जाया बे बायरेफ्रा दिनै अल बिटिसिआवनो मावला बिदिनो समस्थिल'मोन बे माबानि माबा होफिननांगौ बेहा बिनि मा होनोमोनलाय बे एमपि देरहानाया जयन्थआ एमएलएखामोन नालाय ओंखायनो बिनि सिटआ खालि जाबाय दा जयन्तनि सिटआवनो दा बे माबा जोंनि आसामाव मोनबा अल आसामाव ओमफ्राय जोंनि बिटिसिआव मोनसेल' बे जयन्तनि सिटआव एमएलए होफिनगौ जयन्तआ एमएलएमोन नालाय सिगाङाव
दा बेनि बिथोराव इंलेन्डआ दाख्लै बेखौ मा होनो हेल'